खुलुमबाय आंनि एनबि अफिशियेल पइट्स इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ लाना फैदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय जारिमिनारि रादाय बिलाइ। लिरदोंमोन आं निन्द्र बसुमतारिया। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङो। दानिया खन्थाइखौ जागायनाय जाबाय। जारिमिनारि रादाय बिलाइ। हनै बै गोजान अन्थाइ मुगानि हरै मारुआवनो होंगो दोंगो दाहाल थुंग्रिफोरनि मोफ्लामनाय, गावजों गावनि गेजेरावनो थानाय अहंखारि खालामदोंमोन जिब जुनारनिबो अनागारि। मोनदांस' हायै भारतनि गुबै जारिमिनारि बिथानि सेग्लाबनो मनग्लाबनो नाजानाय राजखुंथायफोर, जेराव लुथिदोंमोन फालांगिनि मुङाव दुम दाखाल, फोरमायदोंमोन गुफुरसाफोरनि अन्थाइ बिखा, खना खनला हादरनि जेरैथिंजायबो खुद्रिखांनाय नुस्लाबगासेयावनो दावहानि गोजा गाबनि बोलि गोमालांदोंमोन राजा महाराजानि गोख्रों खुंथाय, जेराव नासयलायदोंमोन धोरोमनि फाराफारि, मुगानि नायबिजिरनाय फारिखान्थिनि गिदिंखन, सिपाइ बिग्रायनाय महामारि बिग्रायनाय बायदि गोबां दैदेनगिरिफोरनि गालांनाय थार जिउ आलारि लाबोदोंमोन सानफा एफा सोमजिफुं गोदान बिमुं दङ गोजाम मुगा, गेजेर मुगा आरो गोदान मुगा। फोरमायोदि सुबुंफोरनि गासै जिउ दावगाफारिलाइ हान्थिदोंमोन गावबा गावनि सोदोमस्रियारि उदांस्रि, जेराव मोनदोंमोन उदांस्रिनि गोग्गोसिन स्रां लामा। हादरनि गोबां बै जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोख्रों बोलो सोलोजों लाबोनाय आंगोथिलियाव मोनफैदोंमोन, जाफुंदोंमोन सुबुंनि बायदि मोन्थाय, लिरदोंमोन जेराव अरायनि गांसे संबिजित बिलाइ। थाबोनाय बै रोखा रोखा हादरनि बाबेन बोनायाव सोमावसारनायनि जाफुंनाय जाफुङैनि बिदिन्थाया दैथिंदोंमोन दाहाल थुंग्रिनि बेसेबांबा जानगाराव, नाथाय गालांदोंमोन जारिमिनारि गोथार नेरसोन। बायदि रोखोम बिग्रायखां सोमावसारनायनि दिन्थि दङ दाबो मुलुगनि खना खनला गोदो हाबनानै, दिन्थियोदि हरप्पा महेन्ज'दार'नि बायखोन्दा रेगा फोरमायो बै जारिमिनारि गोजाम सानस्रिनि सुलु। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, कमेन्ट खालामदो आरो जायफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो आरो गोदान नायगिरि बिथांमोनाबो साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान कन्टेन्टफोर लाबोबावनो हायो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम।